खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर लोगोफोर नोंसोरनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय आं जों रायलायगोनसै 118 एप्सआ साडेनलि बेन जाबावबाय इन्डियायावहाय बिनि बेफारै आरो बिनि लोगो लोगो पबजियाबो बेन जाबाय आरो नोंसोर मोनसे खोथा रायलायगोन बे पबजि आरो कल अफ डिउटि पबजिया बेन जादों कल अफ डिउटिया मानो बेन जायाखै लोगोफोर नोंसोर भिडिअ थाबाय था फार्स्ट फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला साबस्क्राइब खालामनानै बेल घन्टियाखौ बुनानै लादो जेब्ला नों भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंसोर नुबाय थागोन। लोगोफोर जोंनि इन्डियायावहाय पबजि बेन जानायनि खारना जाबाय बायकट चाइना तो मेन खारना बेनो आरो पबजियावहाय जाबाय नोंनिया 10% पार्टनारशिप दङ आरो बे पार्टनारशिपखौ जादों टेंशन गेमिं तो बे टेंशन गेमिंआ चाइनानि कम्पानि तो बिराद गेदेर गेमिं कम्पानि बिसोरनो गेम डेभेलपार खालामो मानोना बे गेमा पबजि गेमा आरो कल अफ डिउटि गेमा मोनै गेमाबो बिराद गोबावनिफ्राय कम्पिउटार आरो लेपटपाव दंगासिनो दं तो बेखौहाय मबाइलावहाय डेभेलप खालामनायनि थाखाय बे चाइना कम्पानि टेंशन गेमआहाय होदोंमोन आरो दा जोंना चाइनाजोंहायथ' एसे गन्डगल जागासिनो दं बिनि थाखाय बायकट खालामा जाबाय तो पबजि गेलेग्राफोरा एसे दुखु मोननानै लागोन बे खोथाफोरखौ आरो कल अफ डिउटिया मानो अफ जायाखै कल अफ डिउटिनिबो एसे बाथ्रा दं दा खोन्थागोन आं फार्स्ट पबजिनिखौ रायलायग्रोनि तो जोंना पबजियावहाय निया जाबाय फार्स्ट पबजिनि कम्पानिया जाबाय मेन कम्पानिया बेनो जाबाय क्रिप्टन माने बे ब्लू होल कम्पानिया जाबाय करियान कम्पानिमोन मोनसे आरो ब्लू होल कम्पानिया गावनि कम्पानिनि नामखौ चेन्ज खालामदों दा क्रिप्टन इउनियन खालामनानै लाबाय आरो जोंनि पबजि जेब्ला गेवो नोंसोर नै बिदिखौ बे लग'खौ नुयो बिसोरनि इन्ट्र'फोरखौ पबजिया जेब्लानो अन जायो नोंसोर टेंशन गेमिं आरो लाइट स्पीड एन्ड कन्टिम माखौ नुयो बे जाबाय मोनसे चाइनानि गेम डेभेलपार कम्पानि तो पबजि मबाइलखौ बिसोरनो डेभेलप खालामदोंमोन आरो मेन बे कम्पानिया जाबाय ब्लू होल कम्पानिया बे पिसि भार्जनआ बन्द जानाय नङा बे बेन जानाय नङा पिसि भार्जनआ मानोना बे गोदोनिफ्रायनो करियान कम्पानिखा आरो बेखौ बिसोरनो लन्च खालामदों आरो बे टेंशन गेमबो होआखै आरो लोगोफोर मेन कम्पानिया बेनोखा पबजि कर्परेसनखौ सोर खालामदों क्रिप्टन गेमिं इउनियनबोनो होनायनि दं नोंसोर बेखौ नुनो हाखागौ जेला नोंसोरना गेमा अन जायो आरो नोंसोर बेनि लोगोसे सोर बे गेमाखौहाय डेभेलप खालामो नोंसोर प्ले स्ट'रावनो नुनो मोनगोन तो डेभेलप खालामबाय दे आरो बे टेंशन गेमिंआ नोंसोर अपारेटबो बेखौनो खालामो नोंसोर फोथायाबा प्ले स्ट'राव थांनानै नायनो हासिगोनसै आं बिनि आरिखौ क्लिपमाखौ होना होगोन गोजौआव नाय नोंसोर प्ले स्ट'रावहाय पबजि मबाइल नर्डिक आरो टेंशन गेमिं होनानै दोनखादों तो बे अरिजिनेल अपारेट खालामो बिसोरनो खालामो टेंशन गेमिंआ तो बे चाइनानि 10% इनभेस्ट दं बेहा बिसोरथ' राङाखौ एकबारैनो लायाखै तो मानोना बिसोरो बिजनेसाव इनभेस्ट बायदि खालामो आरो आं नोंसिनि बिजनेसखौ गेमाखौ डेभेलप खालामना होगोन मबाइलावहाय तो एथ' जोङो पार्सेन्टेज होनांगोन तो बिदि बायदिनो 10%खौ लानानै दोनदों टेंशन गेमिंआ तो जोंनो बे फैसाया जों रयेल पास मा बायब्ला 10%आ बिसिनावबो सुयो बिनि थाखाय जोंनि इण्डियान गभर्नमेन्टआ बेखौहाय बायकट खालामबाय आरो पबजिखौ जों दानो रायलायगोनसै कल अफ डिउटिनि बेफारा मा कल अफ डिउटिया मानो बेन जायाखै इन्डियायावहाय लोगोफोर कल अफ डिउटि आरो पबजि सेम टु सेममोन बे गेमाखौबो बिसोरनो टेंशन गेमिंआनो अपारेट खालामोमोन मानोना बे गेमिं कम्पानिया जाबाय नोङो एक्टिवेशन कम्पानिनिमोन कल अफ डिउटिया तो बेनिबो पिसियावहाय बिराद गोबावनि पबजिनिफ्राय 10 बोसोर सिगाङाव फैनानै थाफैनायनि गेम बेयो तो पबजिनिफ्राय 10 बोसोर सिगांनिफ्रायनो पिसियावहाय दंखायोमोन आरो बेखौहाय मबाइलावहाय डेभेलप खालामो बे टेंशन गेमिंआखौ हायार खालामा जादोंमोन तो बिसोर हायार खालामनायाव बिसोरनाथ' मोनसे आरो इनभेस्ट थायोना तो बे टेंशन गेमिंआ बिदिनो बिसोरनाव प्रजेक्ट जोङो 5% होनांगोन होननानै आरोखि बेखौ डिल खालामना लादोंमोन जों गेमिंआखौ डेभेलप खालामबाय आरो अपारेटबो खालामबाय नाथाय जोंनोहाय 5% नाखौ होनांगोन तो 95%आ बे एक्टिवेशन गेमिंनिमोन आरो बेनो मेन बेन जायैनि खारना जाबाय तो दाखालि समावहाय एसे लफड़ा जादोंमोन आमेरिकायावहाय प्राइभेसि आरो
सिकिउरिटिनि प्रब्लेम जानानै थ' बिहा डनाल्ड ट्राम्पआ होनदोंमोन जों बे कल अफ डिउटि गेमाखौ बेन खालामथ'नायसै थ' आरि एक्टिभिजन कम्पानिया मा खालामासै थ' चाइनानि आरि टेनसन गेमिंजोंहाय बिसोरो लोगोखौ लाफादेराखिसै बे एक्टिभिजन कम्पानिया दाने बेखौहाय अपारेट खालामो आरो बे अपारेट खालामनायनि लोगो लोगो गावसिनिनो जाजोब्बाय गासिनो आरो चाइनानि थाइसे गरसेबो इनभेस्ट गैदेरला थ' एबार बे बेनि थाखाय अफ जानाय नङा थ' कम्पानिया नोंसोर नाय सेम टु सेममोन सिगां स' बेनोबो कल अफ डिउटिनिबो सेम टु सेम जेला गेमा अपेन जायोमोन बिदिनो टेनसन गेमिं टिमि फैयोमोन बे टिमिया जाबाय बे पाबजिखौबोहाय अपारेसन खालामो चाइनानि आरियालाय पाबजियालाय बेखौहाय बे टेनसन गेमिं टिमिया अपारेट खालामो चाइनानिखौल' खालि ग्लबालखौ नङा ग्लबालखौ जाबाय जोंनो बे आरिया लाइट स्पिड कन्ट्रना बि खालामो थ' बिनि थाखाय डनाल्ड ट्राम्पआ दाखालि समावहाय बन्द' खालामनो नागिरबायमोन आरो दाने मा खालामखो दाने नोंसोर कल अफ डिउटिखौ अपेन खालामला नोंसोर बे लारियाखौ नुनो मोननाय नंला टेनसन गेमिंनि इन्ट्र'खौ बे टेनसन गेमिं टिमि लिरनायनि फैना फैया थ' बेखौ नोंसोर एबार नुनो मोननाय नंला लोगोफोर ग्लबालिनो 24% इन्डियायावनो पाबजिया डाउनलड दङ आरो बिजनेसआबो बेहानि बिसि बारा जासिनो बिसिना थ' बिसोर मोनसे ना मोनसे खामानि खालामनानै लाबोफिननो हागोन थ' बे ब्लु हलआथ' बे क्रिप्टेन इउनियन कम्पानिया बेखौहाय गावसोरनो अपारेट खालामोबा जेरै कल अफ डिउटिखौहाय एक्टिभिजन कम्पानिया खुद गावसोरनो गेमाखौ डेभेलप खालामनानै गावसोरनो अपारेट खालामो बिदि बायदि जेब्ला पाबजिखौबो खालामो थ' जोङो पाबजिखौ गेलेफिननो मोनगोन आरो चाइनायावहाय बिदिबा इनभेस्ट थानाय नंला थ' दाथ' 10% इनभेस्ट दं दा जोंना बन्द'आनो जागोनसै मानोना बैनि गोजौआवहाय जोंनि भारत देश बेनि गोजौआवहाय जेबो गैया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायना माबोरै मोनखो कमेन्ट खालामनो हागोन नोंसोरो आरो माबाफोर कुइसन थाब्लाबो कमेन्टआवहाय सोंनो हागोन नोंसोरो स' लोगोफोर पाबजि बन जानाया बैखौबो खिसे दुखु मोनहोबाय आरो दुखु खालामलांबाय आरो देशनि सिगां जेबो गैया जोंनो फार्स्ट फैग्रोयो बे जोंनि गावनि कान्ट्रि इन्डियानि सिगां जोंनिया जेबो गैया फार्स्ट जों गावनि देशखौ बासायग्रोगोन ओमफ्रायसो जों पाबजिनो कल अफ डिउटियालाय अफ जायाखै थ' नोंसोर कल अफ डिउटि गेलेनो हागोन फ्रि फायार गेलेनो हागोन स' नोंसोर गासैबो गेमाखौ डाउनलड खालामना लाफिन आरो फुटबल मेला गेमफोरा दंगासिनो दङ बे गाज्रि मोननो नाङा एसेग्राब गोसोखौ दुखु खालामो मोननो नाङा थ' नोंसोरो बे भिडिअहाय नायनानै मा बुजिखो मा बुजियाखै ओरैनो कमेन्ट खालाम आरो बे भिडिअखौ फार्स्ट नायदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै ला जेब्लानो आं आपल'ड खालामगोन भिडिअ अब्लानो नोंसोरनाव नटिफिकेसन सहैगोन स' दिनै आं भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै जय बड'लेण्ड एन्ड जय हिन्द